जोङो क'क्राझारनिफ्राय दायै दायै धेमाजि, गलाघाट, कार्बि आलं, दक्षिण गवालपारा जों एन्टायार माने जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि ex NDB United Front ex NDB खौ जों दादों। आरो बे दानाया जोंनो 2 years नांदों, बोसोरनै नांदों। जों इसिबां खस्थ' मावबोबाय, इसिबां आफादखौ दैदेनबोबाय। बुंनो थाङोब्ला जोंनि आफादा ओरैबायदि मोनसे सेक्रिफाइस खालामबोदों, बर' जाथिनि थाखाय नांबोनाय मोनसे आफाद बे। दा बे खोथाखौ जों बयबो मिथियो आरो जों बयबो बुजियो। नाथाय खिन्थु BTR एकर्डनि उनावहाय जोंनि एक्स NDB जों लोगोसे जोंनि मानसि न'खरफोरखौ रावखौबो नायस'नाखै। आं बे खोथाखौ दिनै खोन्थानो खार'ना जाबाय जोंनि जेनेबा मानसि भिक्टिमाइसफ्राथ' दिनै 3111 मार्चेस जोंनि न'खरफ्रा, जोंनि मार्चेस न'खरफ्रा 3111। अब्ला बे 3111नो जोङो सुक्तियावनो मोनसे ग्रुपावनो दंखायो। मार्चेसफोरनो 5 लाख 5 लाख होनांगौ होननानै, 5 लाख 5 लाख होनांगौ होननानै। आरो बिनिफ्राय माखासे जिहेतु गोथाङै थानाय NDP फोरनो रिहेबिलिटेट होनांगौ, मोनसे उनसुंथाइ होनांगौ। बे खोथाखौ होनांगौमोन, खिन्थु होदों, होनाया खिन्थु दिनैसिम फुलफिल जायाखै। दिनै बुंनो थाङोब्ला फैयै फैयै BTR गभर्नमेन्टआ, BTR सरकारा 5 बोसोरानो कमप्लिट जानायनि एसेल'सै, मास मोनसेल'सै। होमब्ला सिन्था खालामबानो जाबाय, अब्ला माला होगोन बिथांमोना, नङा होमबा? अब्ला माला होगोन? दा बे खोथाखौ जों सिन्था खालामनानै जों इउनाइटेड फ्रन्टखौ दादों। आरो इउनाइटेड फ्रन्टआ जिहेथु बेनो, जेनेबा जोङो जोंनि माखासे दिनैसिम बुंनो थाङोब्ला पिस एग्रिमेन्टजों लोगोसे मोनसे ओरैबायदि जानांगौमोन, बयबो उदां जाजोबनांगौमोन। पिस एग्रिमेन्टआव मोनसे सुक्तियावनो फैखानाय, बियो मोनसे एग्रिमेन्ट, मोनसे सुक्तिजोंनो फैखानाय। मोनसे बे सुक्तिया ओरैबायदि, थारमाने बुस्थुआ एग्रिमेन्ट, पिस एग्रिमेन्टआव रावबो माने माबायाव जेलाव थानांला, बयबो जों उदां जानांगौ, केसबो थानांला, बयबो उदां जाजोबनांगौ। जों माखासे मोननांगौफोर बैफोर बुस्थुफ्राबो उदां जाजोबनांगौ। दिनै बेखौ लानानै जों पिस एग्रिमेन्ट बानायदोंमोन। खिन्थु पिस एग्रिमेन्टआ मा, जोंना रन्जन नाबाजों लोगोसे 57 जन दिनै सेन्ट्रेल जेलाव दं, भिक्टिमाइज बिसोर 57 जन बिथांमोना दिनै सेन्ट्रेलाव दं। दिनै जोंनि सेंग्राफ्रा जोंनि दैदेनगिरि रन्जन नाबा सारजों लोगोसे सोरबाबा 14 years 14 बोसोर, सोरबाबा 12 बोसोर, सोरबाबा 13 बोसोर, खमैब्लाबो 10 बोसोर बेबादि जानांगौ। दा बेखौ लानानै सिन्था खालामदोंमोन जे BTR गभर्नमेन्टआ बे खामानिखौ मावनांगौ होननानै मोनसे दंमोन, मोनसे सुक्तियावनो दंखायोमोन, लेन्डआव दंखायोमोन। दा बे सुक्तिखौ आखरे आखरे मावफुंनो थाखाय दा जोंनो 3 मानसिखौ होदोंमोन BTR गभर्नमेन्टआ। बेवहाय होदों गबिन्द बसुमतारी, फेरेंगा बसुमतारी आरो दिपेन बिथांमोनखौ होदोंमोन। जोंनि जेलाव थानायजों लोगोसे केसजों लोगोसे रिहेबिलिटेसनजों लोगोसे मार्चेसफोरनि माखासे खोथाखौ लानानै लोगोसे। माखासे साख्रि बाख्रिनि खोथाखौ लानानै लोगोसे गासिबो बेसोर साथामा मावनांगौमोन। दिनै बिथां गबिन्द बसुमतारी, फेरेंगा बसुमतारी, दिनै दिपेन बर' बिथांमोना जेबो मावाखै। अब्ला माला मावगोन? माला मावगोन? जों बेखायनो दा जोङो खुदिदों आरो जों बेनिखायनो बिथांमोना जेबो मावाखै, बिथांमोना जेबो मावा, जों बे खोथाखौ सिन्था खालामदों। एक्सुवेलि नंगौबो, बिथांमोना दिनै मावाखै। दिनै जों बुजिनो मोनदों, दिनै जों सरकारजों सावरायनायाव बा जेनेबा फरमेलि जों सरकारजों सावरायनो थांनायाव दिनै बिथांमोनखौ जोङो मिथिनो मोनदों बिथांमोना जेबो मावाखै, जेबो मोनसे खामानिखौ बिथांमोना आखायाव लायाखै। बे खोथाखौ बिथांमोननिफ्राय जों गभर्नमेन्टनिफ्राय मिथिनो। दा बेनिखाय रायजोफोर, आं बेखौनो बुङो, इउनाइटेड फ्रन्ट SNDP खुनु दिन XNDP खौ लानानै माखासे भिक्टिमाइज न'खरफोरखौ लानानै खुनु दिन मालाबाबो गाज्रि मावफेराखै आरो गाज्रि सानफेराखै। एक्सुवेलि जोङो नोंथांमोनखौ जों सिन्था खालामो जे जिथु जोंनि भिक्टिमाइज जोंनि न'खर, जेनेबा न'खरफ्रा दिनै नंगौ सानसे समाव जेनेबा जोंनि मानसिफ्रा आफादाव हाबहैदोंमोन, आफादाव हाबहैनानै जिहेथु जों सेक्रिफाइस खालामदोंमोन, बे सेक्रिफाइस खालामनायाव जोंनि मानसिफ्रा माने हयथ' माखासे जाथिनि सेक्रिफाइसखौ लानानै दिनै नांनायाव बिथांमोना दिनै जिउ बावलांबाय, नङा होमबा? दिनै जिउ बावलांनायाव जोङो बिथांमोनखौ जोङो सानदोंमोन जेनेबा जोंनि सेंग्राफोरखौ बा जोंनि लोगोफोरखौ बिथांमोनखौ जों सानो जिहेथु माने बिथांमोना बर' जाथिनि थाखाय दिनै गावनि लाइफ, गावनि जिउ, गावनि बिमा बिफा, गावनि बिदा फंबायखौ अननानै अननायनि गेजेरावब्लाबो बिथांमोना नागारलांदों बा जाथिखौ दिनै जेनेबा मोनसे गोगोम मोनसे जेनेबा आंनो थैथों दिनै बर' जाथिया दाथैथों, बिथांमोना बे खोथाखौ दिनै बिथांमोना गावसोरनो बुंलांनो गोनां जादों आरो बुंदों आरो बिथांमोना खामानिखौ मावो। अब्ला सिन्था खालामबा जायो जोङो, नङा होमबा? दा बेनिखाय आं बुङो जेनेबा जोंनि जेलाव थानाय बिथांमोना उदां जानांगौ, उदाङाव फैनांगौ, उदां न'खराव फैनांगौ। जोंनि केस नागालेण्ड थानाय बा नोङो अरुणाचलाव थानाय, मेघालयआव थानाय, वेस्ट बेंगलाव थानाय, नेपालाव थानाय बिथांमोननि केसाबो उदां जाजोबनांगौ। आरो बेजों लोगोसे रिहेबिलिटेसन, बे रिहेबिलिटेसना फुरा मोननांगौ। दिनै मोनजोबाखै, मोननांगौ लामायाव फैगासिनो दं, खिन्थु बेफोर मावनाया जोंनि थाखाय दिनै जोंनि बैफोर जोंनि माखासे रिहेबिलिटेसन, माखासे एबिसिया मुंख्लंफोर भिक्टिमाइज बिथांमोना दिनै मोननायनि लामायाव फैगासिनो दं। दिनै मोनगोन, दिनै मोना नङा, दिनै मोननायनि मोनसे लामायाव दङ बा फैगोन बा फैनायनि मोनसे लामायाव दंखासै। मैया मोनसे मेसेजाव आंनो जेनेबा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे लिस्ट हरदों, जेनेबा 18 जनखौ मैयानिफ्रायनो होनायनि डिक्लेयारखौ खालामबाय। 18 जन बियो सारेन्डार XNDP, surrender XNDP माने जेनेबा ले डाउन जानाय। दा जोङो जोंनि मानसिनो मैया 18 जन बिथांमोननो फार्स्ट नैबे डिसेम्बर 6निफ्रायनो बिथांमोननो मैया गभर्नमेन्टनिफ्राय 18 जनखौ डिक्लेयार होदों, मैया हरदों, आंनि माबायाव दङ। दा बेबायदि आरो बुस्थुआ। आरो जोङो सानदों बा जोङो बुजिदों जोंनि मावनाया एसे माने एकदम माने स्पिडआव फैबाय थादों, बे खोथाखौ आं सिन्था खालामदों। जोंनि इउनाइटेड फ्रन्टआ माने कन्टिनिउ मावबाय थादों, कन्टिनिउ जों थांबाय थादों, गभर्नमेन्टखौ जों प्रेसार खालामदों बा आसाम गभर्नमेन्ट हेमन्त बिश्व शर्मा सार बा जेनेबा जोंहा जोंनिनो बुंथिगिरि बिथां जेनेबा जोंनि सार बिश्वजित दैमारि बिथांमोना कन्टिनिउ जे जोंनि खामानिखौ दिनै बिथांमोना मावनांगौ होननानै बिथांमोना मावदों। आरो जोंनि नारसिननायाव जोंनि प्रेसाराव। बिथांमोना सिन्था खालामनो गोनां जादों। नंगौबो एक्स एनडिएफबिया दिनै मोनसे सुक्ति जाखानाय उनाव खुनु दिन माने बेबायदि माबायाव थानांलामोन बा उदाङाव फैनांगौमोन। दिनै बिथांमोना जेबो गैया, दिनै एक्स एनडिएफबिनि फारसे जेबो गैया, बुंनो थाङोब्ला जेबो गैया। दिनै जेनेबा सापस जेनेबा जोंनाथ' फंबायफ्रा बा नोंसोरनि गथ' गथायफ्रा दिनै थैलांबाय नङा होमबा, जेनेबा दा थैयै माखासे दं, थैयै माखासे दं, बिथांमोना मा जेलाव दं। आरो दा गोथाङै थानाय जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा दिनै सुक्ति जानायनि गेजेरजों मोनसे रिहेबिलिटेसन मोननांगौमोन, बिथांमोना दिनै मोनाखै। दिनै बिथांमोना मा मावना जादों, बिथांमोना बिथांनि बिसि फिसाफ्रा ओरैबायदि दुखु खस्थ'आव दङ, ओरैबायदि दुखु खस्थ'। जिहेथु बुंनो थाङोब्ला दिनै जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा माखासे एक्स एनडिएफबिफ्रा सोरबा बेंगालर, सोरबा गुजरात, सोरबा दिल्ली, बम्बे दिनै बिथांमोना मावना जाहैनो गोनां जादों। गैया, उफाय गैया, जेबो गैया, बिथांमोना मावनानै जाहैनो गोनां जादों। थैनायाथ' जोब्बाय बेसाराफोर, दुखुनांथाव। थेवब्लाबो दिनै थांना थानाय मानसिफ्रा दिनै बेबायदि अबस्थायाव थांनो गोनां जादों। आरो सोरबाबा सोरनिबा हिनजावा नैबे जेलाव थानाय जोंनि दा भिक्टिमाइज बा न'खरनि बा जों जेलाव थानाय न'खरफोरनि हिनजावफ्रा ओरैबायदि जादों, सोरबाबा हिनजावनो गारना खारबाय, सेंग्रा बा सिख्ला अबस्थानि मानसिफोर, सोरबाबा गावनि फिसा फिसौखौनो गारनानै माने फिसा फिसौखौ गारनानै बिबै बिबौजों गारनानै खालामबाय, बेबायदि अबस्था दं। अब्ला जोङो बेफोर जिनिसखौ जों मानो दुखु मोनो? जों दुखु मोनो जिहेथु जोङो मोनसे उदाङाव फैनांगौमोन, मोनसे सादिनाव फैनांगौमोन, दिनै बेबायदि आरो। ओंखायनो जोङो दिनै खोब बुंनो गोनां, खोब सिन्था खालामनो गोनां, जेनेबा गबिन्द बसुमतारी बिथाङा सिन्था खालामनांगौमोन, बिथाङा सिन्था खालामा नङा होमबा। दिनै फेरेंगा बसुमतारीया सिन्था खालामनांगौमोन, बिथांमोना सिन्था खालामाखै। दिनै दिपेनाथ' मालाय नङा होमबा, दिपेना मालाय, थेवब्लाबो बिथाङाबो दिनै दायथ' हिसाबै बिथाङाबो मावनांगौ, नाथाय बिथांमोना रावबो मावाखै, रावबो मावाखै। दा बेनिखायनो दाख्लि जे नरेन्द्र मदि बिथां सारा जे माने महोत्सबाव जे खोथा बुंदों, बे एकदम राइट खोथा, बे गाज्रि नङा। जे ओरैबायदि बुंदों, बड'लेण्डआव 1500 कौटि थाखा हरबायनो, 1500 कौटि, 1500 कौटि थाखा हरबाय। बे 1500 कौटिखौ दिनै मोनबोनानै आरो आसामनिफ्राय दिनै पेकेज हरबाय 800 कौटि। बेफोर 800 कौटि, 1500 कौटि बे थाखाखौ दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बबाव मा बाहायदों सिन्था खालाम। बे फैसाया जोंनिसोमोन, बावथ' जोङो जेरै मुंख्लंफोरनो होनांगौमोन। जेनेबा सापस दिनै एकबिसिया मुंख्लंफोरनो होनांगौमोन, रिहेबिलिटेसन मोनफुंनांगौ बेखौ होनांगौमोन, दिनै बे जिनिसखौ होआखै। होमब्ला बबे जायगायाव दोनदों? एक्सुवेलि जे प्रमद बर'खौ दिनै बिथांखौ जे बुंदों बे राइटआनो जादों, आरो जे बे खोथाया मोनसे नंगौबो आरो नंथारगौबो, आरो बिथाङा खुनु थगायाखै। आङो बे खोथाखौ बुङो, जिहेथु सासे भारतनि प्रधान मन्त्रिया माखासे खोथाखौ थगाया, आरो खोथाफोरखौ राइट खोथाखौनो नंगौखौ नंगौ बुङो। आंनि सानाव बे खोथाखौ आं सिन्था खालामो, जिहेथु दा बेनो जोङो सिन्था खालामनो हायो। जोंनि भिक्टिमाइज न'खरफ्रा सिन्था खालामनाङा, जिहेथु दा भिक्टिमाइजफोरखौ 628 जन बेखौ जोङो बेखौ एकदम गभर्नमेन्टजों रायलायनानै नोंथांमोननि दा मोननांगौखौ जों डाइरेक्टलि माने गभर्नमेन्टजों फेस टु फेस आसाम गभर्नमेन्टजों हेमन्त बिश्व शर्मा सारजों जों रायलायनानै 628खौ फार्स्ट जोङो माबा खालामबाय, बेखौ बाजेट खालामबाय, बेखौ 21 माबायाव जागोन दे बे सेप्टेम्बराव जोङो आसामनि सिएम सार माने हिमन्त बिश्व शर्मा बेनिफ्राय जोंनि बिथां बिश्वजित दैमारि सार बिथांमोनजों कमप्लिटलि रायलायनानै बिथांमोना जोंनि माखासे जेलाव थानाय बा नोङो केसनि बेलायाव बा नैबे रिहेबिलिटेसननि बेलायाव आरो एग्रेसियानि बेलायाव पारामिलिटारिनि बेलायाव बेनिफ्राय 2% मिलिटारिनि गेजेराव बे खोथाखौ गासै कमप्लिटलि रायलायदों। आरो बे जिथु जोंनि सावरायनायाव बे रायलायनाया जानो थांगासिनो दं आरो जागासिनो दं आरो मोनसे स्टेप बाय स्टेप फैगासिनो दं। आं बे खोथाखौ नोंथांनिसिम बुंगोन। आरो नैबे खोथाखौ बुंनो सानबावदों, रन्जन नाब्ला सारा जेरैखि जाया बिथाङा बुंगोन, आं बेखौ नोंथांमोननो मेसेज होगोन। जेरैखि जाया उन सिगां माला गयो आं मिथिया, खिन्थु बिथाङा जेरैखि जाया गगोन। आं बे खोथाखौ आरो बेजों लोगोसे 57 जन सेंग्राफ्रा दिनै उदां जाजोब्बाय। बे मोनसे जोंनि मावनाय इउनाइटेड फ्रन्ट एक्सननि बिनि मावनायनि बेलायाव दिनै सरकारा मोनसे बहुद माने बिथांमोना दिनै बे जिनिसखौ मोनथिदों आरो बुजिदों। माने नंगौ मोनसे एग्रिमेन्ट जायोब्ला, पिस एग्रिमेन्ट जायोब्ला जोङो रावबो माने बेबायदि आन्दा माबायाव थानो नांला, बे खोथाखौ बिथांमोनाबो दिनै साननो गोनां जादों। दा बे आरो ओंखायनो नोंथांमोना बा जोंनि न'खर फेमिलिनि न'खरनि मानसिफ्रा बेखौ बारा सिन्था खालामनो गोनां गैला। आं बे खोथाखौ सिन्था खालामो। आरो बेनिफ्राय जोंहा माने बे माबाया जेनेबा समाज जोंहा बे भिक्टिमास बा न'खर मुंख्लंफोरनि न'खरनि मानसिफ्रा आरो माखासे जोंहा 3111 जन, दा बेखौ गासिबो फोजोबनो थाखाय माखासे 1400 जन बे मानसिखौ नैबे 628 जनखौ बारै अनगायै 1400 जनखौ दिनै बिथांमोनखौ दिनै भेरिफिकेसन खालामगासिनो दं बिथांमोना सिं सिं। बेनिखायनो आङो बुङो, अब्ला जोंनि मानसिफ्रा इउनाइटेड फ्रन्ट एक्सडिबिखौ इउनाइटेड फ्रन्ट एक्सडिबिखौ मावदों ना मावाखै नोंथांमोना साननो हागौ, नङा होमबा? बा सोरबा सोरबा साननो हागौ, खिन्थु जों रियेल मावदों, जों रियेलि मावदों। जों आसाम गभर्नमेन्टजों जों खनब्रै सावरायबाय बे खोथाखौनो लानानै, आरो दिल्ली गभर्नमेन्टजों जों खनबा सावरायबाय। होमब्ला सिन्था खालामबा जाबाय जोंनि मावनाया बा जेनेबा जोंखौ मावाखै बे खोथाखौ सोरबा सिन्था खालामो नामा? आं बे खोथाखौ नोंथांमोनसिम बुंदों। आरो जेनेबा सापस ओरैबायदि बुङो माखासे मानसिफ्रा, बिथांमोनाथ' गभर्नमेन्ट नङा, इउनाइटेड फ्रन्ट एक्सन डिबिआथ' गभर्नमेन्ट नङा। जों जास्ट दा बुंनो थाङोब्ला जोङो साफा साफा एक्स इन्डिबिसो, थेवब्लाबो जों मोनसे गभर्नमेन्टजों रायलायनो थाखाय मोनसे इउनाइटेड फ्रन्ट एक्स इन्डिबि दादों। आरो नैबे एक्स इन्डिबि इउनाइटेड फ्रन्टआ ओरैबायदि मोनसे इण्डियान गभर्नमेन्टखौ जों प्रेसार खालामबाय थादों। बे जिहेथु जोंनि माखासे मोननांगौ जेलाव थानाय बिथांमोना उदां जानो, जों बे खोथाखौ बुंदों। आरो नैबे 2%